Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ'आथ' जेबो खास गैया, ओरैनो उदांस्रि साननि गाहाम हामलायनाय लोगोसे फंनैसो खोथा होननाय आरो। अब्लाबो नोंथांमोना नायलांदो जोबजासिम। फंनैसो आङो नैबे बर'नि माखासे खोथाखौ लानानै आङो बुंनो नागिरदों। प्रेजेन्ट सिचुएसन अफ बड' ससाइटि। दा आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं। भारतनि साफ्रोमबो सिटिजेनफोरनिसिम आङो उदांस्रि साननि गाहाम हामलायनायखौ दिनै गोसो गोरबोजों बावहरो। लोगोसे भारतआ उदांस्रि जानाया दिनैजों 75 इयार्स जाबाय। ओमफ्राय बर'फोरा दिनै बे भारतनिनो नागरिक। दा बर'फोरा गावनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय बड'लेण्ड बिगासिनो दङ। दा बे बड'लेण्डआ जुदि जोंनि थाखाय सुफुंजाथावथाव आरो जोंनि नांगौखिनिखौ फोलोबनो हाथावथाव होननानै बयबो बर'फ्रा गनायो। बेखायनो बड'लेण्डखौ बयबो लोब सापर्ट होदों आरो फैबाय थानाय समावहाय बेफोर जायखि आफादा बड'लेण्डखौ आन्दलनखौ जागाया मानो लोबलोबसिन फैगोनखौ आसा खालामदों। रायजो राजाफ्रा बुजिगोन। फैबाय थानाय इयुनावहाय नैबे 21st सेन्चुरिनि ओरै उननि बाहागोआवहाय जोंनि राव थुनलाइ हारिमु गासैबो सोरबिथिंखौ रैखा खालामनो थाखाय जोङो हाबा मावनांगोन आरो बेनि थाखाय फिउचार जेनेरेशना साखाफारा जानानै थानांगोन। खारन जोङो बबेबा कन्डिशनावहाय जों माखासे इडुकेसननि खेथ्रआवनो होन लिटारेसारनि खेथ्रआव जों खारफानो हाया जानो नागिरो। बरंस जोङो गोदोनानै थालांनो नागिरो। बेखायनो नैबे मुगायावहाय जोङो समजों गोरोबनानै खारफानो थाखाय जोङो साखाफारा जानांगोन आरो बेनि थाखाय जोंनो माखासे इडुकेसनेल एवारनेस आरो नैबे ससाइटिनि माखासे एवारनेस प्रग्राम लोगोसे लिटारेसारनि सायाव गोथौ गियान मोनहोनो हानाय माखासे एवारनेस जोङो मोननांगोन। दा बे खामानिखौ माखासे जाथिगथा आफादफ्रा मावनांगोन। लोगोसे खेबसेबाव बयखौबो उदांस्रि साननि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।